खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गोबां सम लकडाउन जानायनि थाखाय गुबुन गुबुन हादरसाफोराव सोलोंथाइ आयदानि थाखाय मोजां रादाब फोसावदों। 4,000निबो बांसिन भारतनि नोगोरारि लकडाउननि थाखाय दै दावबायथायाव फसिना थानाय सुबुंफोरखौ थाबैनो लाबोनायनि राहा दिहुनदों। रबिबारनि मोनाबिलि समाव गोजोननि आलारि बाथि सावनाया गाजा गोमजायै जानानै थांबाय। दाब दाब जायगायाव रेशन कार्ड गैयैफोरनो अनसुंथाइ रां होनाय जादों। दिल्लीनि निजामुद्दीन निकासआव जानाय मेलनि जोहै 6 सुबुं जिउ गोमानायनि थाखाय फायार होदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवाल। कर'ना भाइरासआ थाम्फैनि जोहै गोसारगोन नामा बिजिरदों सावस्रि बिफाना। कर'ना भाइरासनि सोमोन्दै क'विन लकेटर एप्स फोसावदों गवा सरकारा। लकडाउनखौ लाना सावरायदों मिरु सरकारा। चाइनानि जोहै आमेरिकायाव कर'ना भाइरासआ गोसारदों अजद होदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ। गोबां समनिफ्रायनो दुलाराय भारतआव गोबां समसिम गिलु-बालु कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन फोसावनायनि थाखाय भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोबां गुदि फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमासिम क्लास जायैनि थाखाय भारतनि दाब दाब हादरसाफोराव आनजाद लायालासेनो थाखोखौ उथ्रिहोगोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां वेस्ट बेंगल, कर्नाटक आरो गोदान दिल्ली बायदि हादरसाफोराव आनजाद लायालासेनो उथ्रिसार होगोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांबावदि प्राइभेट फरायसालिफोरावबो फरायसालिनि दान बेसेनखौ बिबाय थानो मोननाय नङा होननानै फोरमायदों। गोबाव समनिफ्राय लकडाउन होनायनि थाखाय भारतनि नोगोरारिफोरा गुबुन गुबुन हादोरफोराव दावबायनो थांना गोबाव समसिम दै जाहाजाव फसिना थानायखौ थाबैनो भारत सरकारा लाबोफिनगोन होननानै फोसावनाय जादों। सुलुं मोननाय बादिब्ला 4,000निबो बांसिन नोगोरारिफोरा दै जाहाज दावबायना फसिना दं। बेनि थाखायनो भारत सरकारा बिथांमोनखौ थाबैनो लाबोगोन होननानै फोसावनाय जादों। 5 एप्रिलनि देवबारखालि दुलाराय भारतआव मोनाबिलिनि 9 रिंगायाव गासैबो मोब्लिब सोरांखौ अफ खालामना गोजोननि आलारि बाथि सावनाय हाबाफारिया मोजाङै जाना थांबाय। दुलाराय भारतनि नोगोरारिया बेबायदि हाबाखौ मावफुंनायनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ भारतनि नोगोरारिखौ साबायखर होनाय जादों। गोबां दाब दाब जायगाफोराव बावैसो सिगां गोबाव समसिम लकडाउन होनायनि जाउनाव मिरु सरकार आरो रायजो सरकारा माखासे गोबां जाग्रा माइरं, दालि आरो बायदि मुवाफोर जायफोर सुबुङा रेशन कार्ड दं बिथांमोननो होनाय जादों। नाथाय गोबां हालामावनो रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनावबो सानसे हाजिरा मावाब्ला बोथिसे ओंखाम मोनजानो गोब्राब बेबादि गोबां सुबुंफोर दं। दा बैफोर सुबुंनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरिनि सिङाव थानाय संखं ओनसोलाव संखं गाव पन्सायतनि आफादगिरि सुखराम ब्रह्म आरो गोबां मावथि बिथांमोना 1,000 रां अनसुंथाइ होनाय जादों। बेजों सोमोन्दो थानाय बिबारि गामिनि टेट फोरोंगुरु सान्ताराम बसुमतारी बिथाङाबो गावनो पकेटनिफ्राय ओनसोलनि गोबां गोरिब नखरनो जाग्रा मुवा रां बेसाद होनाय जादों। बावैसो सिगां गोदान दिल्लीयाव निजामुद्दीननि मार्काजआव मोनसे मुसलमान हारिनि सावराय मेल जादोंमोन। दा बे मेलनिफ्राय भारतनि गोबां हादरसाफोराव कर'ना भाइरासआ गोसारनाय जादों आरो दासिम बे मेलनि सोमोन्दो थानाय सुबुंफोरा 6 जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुंफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। सुलुं मोननाय बादिब्ला बे मेलाव गं 16 हादरनि सुबुंफोरा 2,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लानाय जादोंमोन। बेबादि गोबां सुबुं जिउ गोमानाय आरो गोबां सुबुंनाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि थाखाय दानि गोदान दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवाल बिथाङा कर्टआव एफआइआर होनाय जादों। दासान्दि बुहुमनां गिलु-बालु जेंना सोमजिहोनाय कर'ना भाइरासखौ लानानै गोबां सावस्रि बिफाना बिजिरगासिनो दं। बोथोरजों लोब्बा लाखिना गोलोम बोथोरनि समाव ओंखारनाय थाम्फैजोंबो कर'ना भाइरासआ गोसारगोन नामा बे मोनसे बयनिसिमबो गिदिर सोंलु। बे सोंलुखौ लाना मुलुगनां हादोरनि सावस्रि बिफाना गोबां बिजिरना संदांना मिथिनो मोनबायदि कर'ना भाइरासआ गोलोम बोथोराव ओंखारनाय थाम्फैजों गोसारनाय जानाय नङा।